थोनर जानायनि जोङो दैनि एकनिफ्राय नायनि गोथार जिउ फैनाय ना गोथार जिउआ माबोरै फैयो बे गोथार जिउ फैनायखौ जोङो दिनै सोलोंलायनि ना आङो बाहाय खनसे फरायनि बेफोरनि उनाव पेन्टेकस्टनि साना जेब्ला सौफैयो अब्ला गासै फोथायग्राफोरा दाबसे जायगायाव ज' जादों आरो थाबनो नख्रांनिफ्राय गोब्राबथार बार बारनायनि सोदोब बायदि जादों आरो बिसोरो थानाय न' सिङाव गोमफबदोंनो ना आङो दुइसिम फरायबाय दै थोनर जानायनि दुइनि एकनिफ्राय बेबायदि बुंदों बेफोरनि उनाव पेन्टेकस्टनि साना जेब्ला सौफैयो ना पेन्टेकस्ट आगलनि दिनाव गोथार जिउमा ना गोथार जिउमाखौ नेबाय थादोंमोन जादों बिसोरो ना गोथार जिउमाखौ नेबाय थादोंमोन नाथाय बिसोरनि फैनायनि सानाव गोथार जिउमाखौ नेबाय थानाय समाव बिसोरो होनदों बिसोरो दाबसे जायगायाव ना जेरुसालेम दाबसे जायगायाव बिसोरो ज' जाबाय थानाय समाव बिसोरो गोथार जिउमाखौ नेबाय थादोंमोन जाहैदों ना दाबसे जायगायाव ज' जाबाय थानानै बिसोरो गोथार जिउमाखौ नेबाय थादोंमोन जाहैदों बिसोरो दिनै बिसोरो अब्ला गासै फोथायग्राफ्रा दाबसे जायगायाव ज' जादोंनो ना अब्ला बे फोथायग्राफ्रा गासैबो दाबसे जायगायाव ज' जादों ना ज' जादों बिसोरो ज' जानायजों लोगोसेनो दिनै बिसोरो गाव गावनि जिउआव गोथार जिउमाखौ ना इसोरनि आत्माखौ मोननो थाखाय ना इसोरनि जिउखौ मोननो थाखाय बिसोरो दाबसे जायगायाव ज' जानानै बिसोरो नेबाय थादों जेनेबा जोङो दा गिर्जा खालामनाय बायदि ना जेनेबा जोङो दा गिर्जाखौ जोङो खालामबाय बा जोङो महिला गिर्जा दिनै खालामबाय बे महिला गिर्जायाव दिनै जोङो ज' जानानै ना इसोरनि बोरखौ मोननो थाखाय ना इसोरनि बोरखौ मोननो थाखाय इसोरनि अननायखौ मोननो थाखाय इसोरनि जिउखौ मोननो थाखाय इसोरजों जोङो हामजानो थाखाय ना इसोरनि जोङो बिसाफोर बायदि जानो थाखाय दिनै बाहाय पेन्टेकस्टनि दिनावबो बेबायदि बिसोरो गोथार जिउमाखौ लानो थाखाय ना गोथार जिउमाखौ मोननो थाखाय बिसोरबो ज' जादोंमोन थिग बेबायदिनो दिनै बे महिला गिर्जायाव ना दिनै बे सुक्रुबारनि गिर्जायाव दिनै इसोरा जोंखौ ज' खालामनायजों लोगोसे जोंबो माबाफोर मोनगोन खोमा होननानै ना जोंबो इसोरनिफ्राय माबा बोरफोर मोनगोन खोमा इसोरनि जोङो अननाय मोनगोन खोमा होननानै दिनै जोंबो ज' जादों ना जोङो सासे सानैब्लाबो जोङो बाहाय सासे सानै थानानै ज' जानानैब्लाबो जोङो इसोरखौ दिनै जोङो सिबिनो खुलुमनो जोङो गावनि न' जामालाय मा जानो हागौ ना जोंनि न'ब्लाबो दिनै जोङो इसोरनिफ्राय माबा मोनगोन खोमा होननानै दिनै जोङो बाहाय ज' जादों ना जों बोर मोननो थाखाय इसोरनि अननायखौ मोननो थाखायसो दिनै जों बाहाय ज' जादों ना बिदिनो पेन्टेकस्टनि दिनावबो ना पेन्टेकस्टनि दिनावबो बेबायदिनो बिसोरो जेरुसालेमाव बिसोरो मोनसे जायगायाव बिसोरो ज' जादोंमोननो ना ज' जादोंमोन इसोरनि बोरखौ मोननो थाखाय इसोरनि बोरखौ मोननो थाखायनो बिसोरबो बेसेबां बिसोरो आफस'स ना बेसेबां बिसोरनि गोसोआवबो गाबखांनाय दंमोन ना इसोरनि अननायखौ जोंनोबो नांगौ ना आरो इसोरनि जिउफोरा जोंनाव थानानै जोंबो इसोरनि फिसाफोर बायदि जानानै जों इसोरनि हाबा मावनो हानाय बायदि होननानै ना बिसोरबो नेबाय थादोंमोन जाहैदों ना दा जोंबो बेखायनो नेबाय थानांगोन ना जोंबो नेनांगोन आरो जोंबो बिदिनो नेयै जोङो इसोरनि बोरखौ जोंबो मोननो थाखाय जोङो मा हास्थायनांगोन ना हास्थायनांगोन होनब्लासो जोंबो मोननो हागोन नङाब्ला जों मोननो हानाय नङा ना जुदि जोङो खौसे गैज्लायाब्ला जोङो गिर्जा खालामलायाब्ला सासेजों सासे इसोरनि बोरखौ मोननो जुदि जोङो सासेजों सासे हेफाजाब होज्लायाब्ला ना जों बोरै मोननो बेखायनो होनदों बिसोरबो दाबसे जायगायाव ज' जानानै बिसोरबो इसोरनि जिउखौ मोननो थाखाय बिसोरबो नेबाय थादोंमोन जाहैदों ना बिसोर नेबाय थादोंमोन बेखायनो दिनै जोंबो नेनांगौ ना जोङो दानो मोनजानो लुबैबा बे जानाय नङा ना नाथाय जाय मानसिया गावनि गोसो गोरबो इसिंनिफ्राय इसोरखौ अनो ना गोसो इसिंनिफ्राय गावहा मोननो लुबैयो बा मोननो हास्थायो बे मानसिया नाथाय मोननोबो हायो होनदों ना नाथाय जोङो गोसो साजोंल' जोङो जुदि जोङो मोननो हास्थायोब्ला बे जानाय नङा होनदों ना जोङो मोननो हानाय नङा होनदों बेखायनो दिनै जोङो इसोरनि दिनै बोरखौ मोननोब्ला जोंबो बेबायदिनो नेनांगोन आरो जोङो सासेजों सासे बिदिनो जोङो प्रार्थनायाव अरायसम नांथाबनांगोन ना जोङो प्रार्थनायाव गोसो होनांगोन आरो जोङो बाइबेल नायनायाव जोङो गोसो होनांगोन आरो इसोरनि खोथा बुंबाय बायनायाव जोङो गोसो होनांगोन आरो जोङो इसोरनि खोथा बुंनायफोरखौ जोङो खोनासंनानै मानि सोलिनानै ना जोङो गाव गावनि जिउखौबो दिनै जों इसोरनो गथायनानै जोङो इसोरनि बोरफोरखौ जोङो लानो रोंनांगोन ना जोङो लानो रोंनांगोन होमब्लासो दिनै जोंनो इसोरा
जोंनो बे नेबाय थानाय बोरखौ जोंनोबो होगोन ना जेरै पेन्टेकस्टनि दिनाव जेरै बिसोरो इसोरनि बोरखौ नेबाय थादोंमोन इसोरनि गोथार जिउखौ नेबाय थादोंमोन आंनोबो नांगौ आरो नोंनोबो नांगौ होननानै बेसेबां मानसिफ्रा नेबाय थादोंमोन ना बेखायनो दिनै जोङो इसोरनि बोरखौ मोननोब्ला जोङो गांनाय उखैनायखौ नागारनानैब्लाबो जोङो इसोरनाव जोङो बिनांगोन आरो जोङो बाइबेलजों लोगोसे थानांगोन मिथियै सुबुंफोरखौ दिनै जोङो मिथिहोनांगोन ना आरो जोङो गावजों गाव अनलायनानै थाबाय थानांगोन आरो जोंनि खाथि खालानि सुबुं माहारिफोरखौ जोङो अननो रोंनांगोन आरो जोङो बिसोरनो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो बुंबाय बायनांगोन होमब्लासो जोंबो इसोरनि गोथार जिउमाखौ जोङो मोननो हागोन नङाब्ला जों मोननो हानाय नङा बेखायनो दिनै बे थोनर जानायनि 2:1 दिनै जोंखौ फोरोंदों ना नोंसोरबो बेबायदिनो बोरखौ मोननो थाखाय नोंसोरबो नेनानै थादो ना जोंबो नेनानै थानांगोन होमबासो जोङो मोनगोन नङाबा जों मोननाय नङा बेखायनो दिनै जोङो इसोरनि बोरफोरखौ मोननो लुबैयोब्ला जोंहा सम नांगोन ना जोङो नेनांगोन होमबासो जोङो इसोरनि बोरखौ जों मोनगोन होमबासो जोङो बुजिलायगोन नङाबा जों बुजिलायनाय नङा ना जुदि जोङो दानो जोङो मोनजानो लुबैब्ला दानो आङो रोंनो लुबैयोब्ला दानो जोङो इसोरनि बोरखौ जोङो मोननानै जोङो खरदरनो जों हाबा मावनो लुबैब्ला बे जानाय नङा ना बेखायनो दिनै जोङो मा जानांगोन जोङो इसोरजों जोङो अनजाग्रा जानांगोन ना इसोरजों जोङो अनजाग्रा जानांगोन आरो जोङो इसोरनि लुबैनाय बायदि जोंनि जिउ देहा मोदोमखौ जोङो इसोरनो गथायनो रोंनांगोन होमब्लासो जोङो इसोरनि बोरफोरखौ मोनगोन होमब्लासो जोङो इसोरनि बोर मोननानै जोंबो बिदिनो इसोरनि हाबाफोरखौ जोङो मावनो हागोन आरो 2आव बुंदों आरो थाबनो नख्रांनिफ्राय गोब्राबथार बार बारनायनि सोदोब बायदि जादों आरो बिसोर थानाय न' सिङाव गोमफबदोंनो ना आरो बे मा होनदों आरो थाबनो नख्रांनिफ्राय गोब्राबथार बार बारनाय सोदोब बायदि जादोंनो बार बारनाय बायदि सोदोब जादों मानो होनबा बे समाव इसोरनि जिउआ ना इसोरनि आत्माया फैगासिनो दङ ना इसोरनि बोरा फैनायखाय इसोरनि जिउआ फैबाय थानायखाय होनदों गोब्राबथार बार बारनाय बायदि जादों होनदों ना गोब्राबथार बार बारनाय बायदि जादों होनदों बेखायनो दिनै बिसोरनि जिउआव इसोरनो गाव गावनि जिउखौ बिसोरो गथायनानै ना गाव गावनि जिउखौ फुरा बिसोरो गथायनानै बिसोरो बेबायदि इसोरनि बोरखौ मोननो थाखाय नेबाय थादोंमोन बेखायनो दिनै बेबायदिनो बिसोरनि जिउआव बिसोरनि गोसोफोराव ना बिसोरनि जिउआव इसोरा दांनायखाय ना दिनै बिदिनो गोब्राबथार बार बारनाय बायदि ना बार बारनाय बायदि गोब्राबथार बार बारनाय बायदि सोदोब जाना फैदों ना बिदिनो गोमफबबोदों होनदों ना गोमफबबोदों इसोरनि जिउआ फैबाय थानायखाय बेबायदिनो गोमफबबोदों होनदों ना इसोरनि बोरा बिदिनो फैबाय थानायखाय बिसोरनि जिउआव बिसोर नेबाय थानायनि जिउआव ना इसोरनि बोरफोरा फैबाय थानायखाय बेबायदिनो गोब्राबथार बार बारनाय बायदि गोमफबबोदों जाहैदों ना गोमफबबोदों जादों बेखायनो दिनै जोंबो दा नेबाय थानाय बायदि जादों ना दा जोंबो इसोरनि बोरफोरखौ मोननो लुबैदों इसोरनि बोरफोरखौ जोंबो दा मोननो लुबैनानै जोंबो इसोरनि बोरफोरजों जोंबो अनखांजानो लुबैनानै दिनै जोंबो बेबायदिनो नेबाय बायनाय बायदि जादों ना जोंबो इसोरनि फिसाफोर जानो थाखाय दिनै जोंबो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंनो आरो जों इसोरनि बोसोनफोरखौ बुजिनो हानाय बायदि ना जों इसोरनि बोसोनजों जोङो सोलोंनानै बुजिनानै थानो हानाय बायदि आरो इसोरनि जिउजों जोंबो दैदेनजानो हानाय बायदि दिनै जोंबो बेबायदिनो जोङो दिनै नोंसिनि बे महिला गिर्जायाव दिनै जोङो जथुमा जाबाय सासे सानैब्लाबो ना नाथाय जोङो मानि थाखाय जथुमा जादों बे जथुमा जानाया जाबाय इसोरनि बोरफोरखौ जों मोननो थाखायसो ना आरो जोङो इसोरनिफ्राय जोङो माबा मोनगोन खोमा होननानैसो ना जों इसोरनिफ्राय जों बोर मोनगोन होननानैसो दिनै जोङो बाहाय जोङो जथुमा जायो ना आरो जोङो इसोरनाव जों प्रार्थना खालामबायो जों बाइबेल नायबाय बायो ना आरो जोङो गावजों गाव जोङो इसोरनि बोरफोरखौ बाथ्राफोरखौ जोङो फोसावलायो ना बेखायनो दिनै बिसोरबो बेबायदिनो पेन्टेकस्टनि दिनाव बे जेरुसालेमाव बिसोरबो दिनै मोनसे न'आव बिसोरबो ज' जानानै इसोरनि बोरखौ मोननो थाखाय बिसोरबो नेबाय थादोंमोन ना आरो नेबाय थानायजों लोगोसे बेबायदिनो बिसोरनि जिउआव इसोरनि जिउआ नेबाय थानाय बायदिनो बिसोरनि जिउआव इसोरनि बोरफोरा फैनायजों ना गोब्राबथार बार बारनाय बायदि सोदोबजों गोमफबबोदों बेखायनो दिनै जोंबो इसोरनाव मोनगोन ना जोंबो इसोरनाव मोनगोन आरो जोंनि रोङैखौ इसोरा जोंनो फोरोंगोन ना इसोरनि जिउआ जुदि जोंनाव थायोब्ला इसोरा जोंनो फोरोंगोन ना जोङो रोङा होननानै जोङो अरायसम जोंखौ इसोरा बेबायदि दोनबाय थाया ना इसोरा जोंखौ दोनबाय थाया बेखायनो दिनै जोङो इसोरनि बोरखौ मोनगोन होननानैसो जोंबो ना इसोरनिफ्राय जोङो बोरफोर मोनगोन होननानैसो दिनै
जों बे महिला गिर्जायाव दिनै जोङो जथुमा जादों आरो जोङो इसोरनिफ्राय माबा मोनगोन होननानैसो दिनै जोङो इसोरा जोंनो होगोन होननानै थानाय बै फिथाइफोरखौ जोङो मोनगोन होननानै थानायखायसो दिनै जोंबो बाहाय जथुमा जादों ना जों बे जथुमा जानायजों लोगोसेनो दिनै जोंबो इसोरनि बोरफोरखौ जोंबो मोनगोन जेरै पेन्टेकस्टनि दिनाव ना पेन्टेकस्टनि दिनाव बिसोरनो होबाय बेबायदिनो जोंनोबो होगोन बेखायनो दिनै जोङो बे बोरखौ लानो थाखाय दिनै जोंखौ बे जथुमा जानायाव दिनै इसोरा जोंनो गावनि जिउखौ होनो थाखाय दिनै जोंनो गावनि बोरखौ होनो थाखाय दिनै बेहाय महिलानि गिर्जायाव दिनै जोंखौ फैबाय ना बेखायनो दिनै जोङो इसोरनाव नेनांगौ जोङो इसोरनाव बिनांगौ होमब्लासो जोङो इसोरनिफ्राय बोरफोरखौ मोनगोन होमब्लासो जोंनो इसोरा होगोन ना आरो बिसोरो थानाय न' सिङाव गोमफबदोंनो ना माया गोमफबखो गोथार जिउमाया ना इसोरनि बोरा बिसोर थानाय न'आव बेबायदि गोमफब फैदों जाहैदों ना बेबायदि गोमफब फैदों जाहैदों बेखायनो दिनै इसोराबो जोंनो नों आंनो गावनि बोरखौ होगोन होनदों जोङो दा जेरै आं रोङा नोंबो रोङा जुदि जोंनि जिउआव जों इसोरनाव प्रार्थना खालामबाय थायोब्ला जों बाइबेलखौ बोखारनानै जुदि जोङो नायबाय थायोब्ला ना इसोरा जोंनो गावनि बोरखौ जोंनो लुनानै होगोन होनदों ना इसोरा जोंखौ ओरैनो दोना इसोरा जोंनो होगोन बेखायनो बुंदों दहाय जहनाव आब' जेरै फरायबाय जहननि 1 ना संसारा सोरजियैनि सिगांनो ना संसारखौ सोरजियैनि सिगांनो बाथ्राया दंखायोमोननो मा बिलाय ना बे बाथ्राया मा बे बाथ्राया इसोर ना बे इसोरानो खायनो बे जोंखौ सोरजियैनि सिगांनो बाथ्राया दंखायोमोन बाथ्राया माने बे इसोरानो आरो बे बाथ्रा आरो बेनो नंगौ इसोर ना बे नंगौ इसोरखायनो सिगांनिफ्रायनो बियो दंखायोमोन जाहैदों ना सिगांनिफ्रायनो दंखानायखायनो दिनै जोङो बे इसोरनि गोथार जिउफोरखौ मोननो इसोरनि बोरफोरखौ मोननो ना इसोरखौ दिनै जोङो मोननो थाखाय दिनै जोंखौ इसोरा सोरजिबाय ना नाथाय जोंखौ सोरजिनायजों लोगोसेनो गावनि बोरफोरखौ होनो थाखाय जोंखौ नेगासिनो दङ इसोरा ना जोंखौ नेगासिनो दं बेखायनो दिनै जोङो गावनि होनो होननाय बोरफोरखौ जोंनो इसोरा होआलासिनो मालाबाबो थाया ना जोंनो होगोन बेखायनो दिनै जोङो गोबांथार जोङो सोलोंनांगौ दङ ना जोङो गोबांथार सोलोंनांगौ दङ बेखायनो दिनै जोङो बे थोनर जानायनि 2:1 दिनै गोथार जिउमानि जेरै जोङो बोसोनखौ सोलोंबाय ना जोङो बे गोथार जिउखौ मोननो थाखाय ना बे बोरखौ मोननो थाखाय जोंबो हास्थायनांगोन जोंबो नाजानांगोन होमब्लासो जोङो बे बोरखौ मोनगोन ना होमब्लासो जोङो बे बोरखौ मोनगोन आरो बे बोरखौ मोननायजों लोगोसेनो जोंबो इसोरनि फिसा जानानै जोङो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो बुंनो हागोन जोङो सक्ति मोनगोन बोलो मोनगोन ना जोङो गोहो मोनगोन जोङो गोहो बोलो मोनब्लासो जों इसोरनि खोथाफोरखौ जोङो बुंनो हायो ना इसोरनि जिउआ थाब्लासो जोङो इसोरनि बोरफोरखौ जोङो बुंनो हायो नङाबा जोङो इसोरनि बोरफोरखौ इसोरनि बोसोनखौ बुंनो जोङो मालाबाबो नङाबा जोङो गसंनानै ओरैनो बुंनो हाया ना इसोरनि माबा बुंनांगौब्ला जोङो माबा बुंनो सानब्ला जोङो माबासो बुंफ्लांलाङो ना आरो माबाफोर जोङो प्रार्थना खालामनांगौबाबो जोङो प्रार्थनाखौ खालायनो रोङालासिनो माबा माबिसो जों खालायफ्लाङो ना बेखायनो बुंदों जाय मानसिनाव गोथार जिउमाया थायो बिसोरो आंनि अनजाग्रा फिसाफोर होनदों ना बिसोरो आंनि अनजाग्रा फिसाफोर आरो बिसोरो अनजाग्रा फिसाखायनो बिसोरो इसोरनि बोरफोरखौ बिसोरो बुंबाय बायनो हायो ना आरो इसोरनि बाथ्राफोरखौ बिसोरो फोसावबायनो हायो बेखायनो दिनै जोङो रोङालासिनो दिनै जोङो जुदि जोंबो आं रोङा नोंबो रोङा होननानै जुदि जों बिदि थाबाय थायोब्ला इसोरनाव बियाब्ला इसोरनाव जोङो बे बोरखौ बियाब्ला ना जों बोरै मोननो जों बे बोरखौ बिनांगोन होमबासो जोङो बे बोरखौ मोनब्लासो जोंबो बे इसोरनि बोसोनफोरखौ जोङो बुंनो हागोन ना बे इसोरनि बोसोनफोरखौ जोङो बुंनो हागोन नङाबा जोङो बुंनो हानाय नङा बेखायनो जोङो अराय सम प्रार्थना खालायनायाव ना इसोरजों जोङो बाइबेल नायनायाव गावनि फिसाफोरखौ लानानै गावनि बिसि फिसाखौ लानानै जोङो ज' जिरायनानै थानानै जोङो बाइबेल फंसेब्लाबो इसोरनि बोसोनखौ जोङो फंसेब्लाबो फरायनानै जुदि जोङो प्रार्थना खालायो बा जोङो बे इसोरनि बोसोनखौ जोङो बेखेवनानै जुदि जोङो इसोरनाव बियो होमब्ला बियो जोंनो गावनि बोरखौ होगोन होनदों ना गावनि बोरखौ बियो जोंनो होगोन होआ नङा जोंनो होगोन बेखायनो दिनै जोङो बिनांगौ होमबासो बिबासो मोनगोन खिन्थु जोङो बियाबा जोङो मोननाय नङा दै जोङो बिनो रोंनांगोन होमब्लासो जोंनोबो गोथार जिउमाखौ बियो जोंनो होगोन आरो लोगो लोगो अर सालायफोर बायदि नुजानानै मोनफा मोनफा बिसोरो साफ्रोमनिबो सायाव थाफैदोंनो आरो लोगो लोगो अर सालायफोर बायदि नुजानानै मोनफा मोनफा बिसोर साफ्रोमनिबो सायाव
थाफैदोंनो होमबा नायदो ना आरो अर सालायफोर बायदि जेरै अरा जोङो अरखौ सुबा जेरै अर सालायफ्रा जोंखाङो ना अर सालायफ्रा जेरै जोङो ज'खौ अरखौ जोङो सुयो ना अर सुब्ला जेब्ला जेरै अर सालाया जेरै जोंखाङो ना जेनेबा जोङो बे जिगाबफोरखौ सावोब्ला जों मिथियो अर सालाया बोरै जोंखाङो ना बेबायदि दिनै अर सालाया दिनै जोंब्लावनानै दिनै बिसोरनि सायाव साफानि जिउआव इसोरनि बोरफोरा थाफैदों होनदों ना इसोरनि बोरफोरा थाफैदों होनदों बेखायनो दिनै इसोरनि बोरफोरा थाफैनायखाय ना इसोरनि बोरफोरा बिसोरनाव थाफैनायखाय दिनै बिसोरो मोनफा मोनफा इसोरनि बोरफोरखौ मोननो हादों आरो बिसोरो इसोरनि बोरफोरखौ मोननायजों लोगोसेनो बिसोरो दिनै गोथार जिउमाजों बिसोरो सुफुंजादों ना बिसोरो गोथार जिउमाजों सुफुंजादों बिसोर गोथार जिउमाजों सुफुंजानायखायनो दिनै बिसोरनि जिउआव दिनै मोनफा मोनफा बिसोरनि सायाव दिनै गोथार जिउमाफोरा थाफैदों होनदों ना गोथार जिउमाफ्रा थाफैदों बेखायनो दिनै जोंबो बेबायदि बोरखौ मोननो थाखाय होमबा जोङो माबायदि खामानि मावनांगोन ना होमबा जों माबायदि खामानि मावनांगोन जुदि जोङो इसोरनि बोरफोरखौ खालि जोङो गोसो साजोंल' ना ओरैनो साज्रांल' जुदि जोङो मोननो लुबैब्ला नाथाय जों इसोरनि बोरखौ मोननाय नङा ना इसोरनि बोरखौ मोननाय नङा होनदों बेखायनो दिनै बे गोथार जिउमाखौ मोननो लुबैदोंब्ला इसोरनि बोरफोरखौ जोङो मोननो लुबैदोंब्ला जुदि जोङो इसोरनि अननायखौ लुबैदोंब्ला इसोरजों जोङो हास्थायजानायखौ लुबैदोंब्ला इसोरनि फिसाफोर बायदि जोङो जानो लुबैदोंब्ला जोंनि जिउआव माबायदि जानांगोन होमबा ना गाव गावखौनो बिजिरदो ना गाव गावखौनो बिजिरदो ओमफ्राय जोङो इसोरनियाव जोङो रायलायदो ना आङो गोथार जादोंना जायाखै आङो मोजां जादोंना जायाखै ना आं मोजां लामायाव थाबायनो हादोंना हायाखै आङो इसोरनि हाबाखौनो मावदोंना मावाखै बा आं इसोरनि बाइबेलखौनो फरायदोंना फरायाखै इसोरनि बोसोनखौनो बुंदोंना बुङाखै बा आङो प्रार्थनाखौनो खालायदोंना खालायाखै बा आंनि न'खराव आंनि फिसाफोरजों आंनि हिनजावजों आंनि बिमा बिफाजों आङो इसोरनि बोसोनखौनो खिजाने आङो फोसावबायाखै ना जुदि आङो बेबायदि फोसावबायाखैब्ला आङो इसोरनि बोरखौ मोननो लुबैब्ला बे जागोन जानो बे जानाय नङा ना बे जानाय नङा बेखायनो दिनै जोङो इसोरनि बोरफोरखौ मोननो लुबैयोब्ला जोङो इसोरनि थोननाय बायदि जोङो बे हाबाखौ मावनांगोन इसोरनि थोननाय बायदि रावफोरखौ लानानै जोङो मा फोसावबायनांगोन आरो मिथिफोरखौ जोङो मिथिहोनांगोन अब्लासो जोङो बे बोरफोरखौ मोनगोन होनदों जुदि जोङो ओरैनो गोसो साज्रांल' जुदि जोङो इसोरनि बोरखौ मोननो लुबैब्ला नाथाय बे जानाय नङा होनदों नाथाय बे जानाय नङा बेखायनो दिनै इसोरनि जिउखौ मोननो लुबैब्ला जोङो मोजां गाव गावनि आखल आखुखौ सोलायनानै ना गाव गावनि गोसो इसिंनिफ्राय जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जोङो गावखौ सोलायनानै ना गावखौ सोलायनानै जोङो मा जानांगोन गोथार जानो रोंनांगोन ना जोङो साफा जानो रोंनांगोन जोङो मालायखौ मुगैयै मालायखौ नेवसियै ना जोङो मालायनि गाज्रि सानै जोङो मालायनि जानायखौ नायनो हायै जोङो मालायनि गाननाय जोमनायखौ जोङो मेगन सायै जों बेबायदि जानो रोंनांगोन ना होमब्लासो जोङो बे गोथार जिउमाखौ मोनगोन गोथार जिउमाखौ जुदि जोङो ओरैनो मोननो लुबैब्ला बे जानाय नङा बेखायनो दिनै जोङो मालायनिबो साननो रोंनांगोन गावनि खाथि खालानि सुबुं माहारिखौबो जोङो अननो रोंनांगोन ना जुदि जोङो गावखौल' अनबाय थायोब्ला बे जानाय नङा होनदों नोंनि खाथि खालानि सुबुं माहारिफोरखौबो नोङो गावनि बायदि अन होनदों ना गावनि बायदि अन होनब्लासो नोङो गोथार जानो हागोन नङाब्ला जानो हानाय जुदि नोङो गावनि खाथि खालानि सुबुं माहारिफोरखौनो अननो रोङाखैब्ला नोङो इसोरखौबो अननो रोङाखै होनदों ना बेखायनो दिनै जोङो गाव गावखौनो जोङो सोलायग्रोनांगौ ना जों गाव गावखौनो सोलायग्रोनांगोन आरो जोङो गाव गावखौ सोलायनानै लानानैसो जोङो इसोरनि दिनै जोङो थोननाय बायदि मावनो हागोन नङाबा जों मावनो हानाय नङा बेखायनो दिनै जोङो गाव गावखौ सोलायनाया जोबोद गोनांथार ना जोङो गाव गावनि आखल आखुखौ सोलायनाया जोङो जोबोद गोनांथार नङाबा जोङो इसोरनि फिसाफोर बायदि जोङो जानो हानाय नङा नङाबा जोङो इसोरनि फैनाय सानसिम जोङो गसंनानै थानो हानाय नङा ना इसोरा बुंदों नोंसोरो आं फैजासिम गसंनानै थानो थाखाय नोंसोरो गोबां दुखु खस्थ' गोबां थारना गोबां टेम्पटेसन गोबां नोंसोरो जाथना मोनदोंब्लाबो नोंसोरो आंनि मुं लानानै नोंसोरो प्रार्थना खालायबाय था होनदों ना आंनि मुं लानानै प्रार्थना खालायबाय था अब्लासो नोंसोरो गसंथाबनो हागोन होनदों जुदि जोङो मोनसे दुमुवा फैयोब्ला मोनसे समयसा फैब्ला जुदि जोङो गावखौनो गिनानै जुदि जोङो इसोरखौ नागारोब्ला नाथाय जोङो बै इसोरनि मोननांगौ बोरखौ जों बोरै मोननो हानो ना जोङो मोननो हानाय नङा बेखायनो दिनै जों इसोरनि बोरफोरखौ मोननो लुबैयोब्ला जोङो गाव गावखौनो जोङो सोलायग्रोनांगोन ना गाव गावखौनो जोङो परिबर्तन खालायग्रोनांगन होमब्लासो जोङो मोननो हागोन बेखायनो जोङो 2 Corinthians 5:17 जेरै बुंदों ना Corinthians 2 बिलाइनि 5 बालाम 17 सिरिनिफ्राय बुंदों ना
जाय मानसिया ख्रिस्ट'जों थायो बियो गोदान जाबाय होनदों ना आरो पुरानाफ्रा गासिबो ओंखारलांजोब्बाय ना गासिबो पुरानाफ्रा ओंखारलांजोब्बाय होनदों बेखायनो जाय मानसिया ख्रिस्ट'जों थायो बियो गोदान होनदों बे गोदान होननाया माबोरै ना बे गोदान होननाया माबोरै जुदि जोङो इसोरखौ मोनबाय जुदि जों इसोरखौ मोननानैबो जुदि जोङो संसारनि जोङो साननाय हनायजोंनो थाबायबाय थायो संसारनि लुबैनायजोंनो थाबायबाय थायो संसारनि जोङो मावनाय दांनायजोंनो जुदि जोङो थाबायबाय थायो संसारनि जोङो जेरै जोङो संसारजों जेरै लोगो आइब्र' दंमोन बेबायदिनो जुदि जोङो थाबाय थायोब्ला जों बोरै गोदान जानो हानो ना नाथाय बुंदों जिसु ख्रिस्ट'आ जाय मानसिया आंजों थाबाय बियो गोदान जाबाय नायदो गोदानफ्रा गासिबो ओंखारलांबाय होनदों बेखायनो दिनै जोङो गोदान जानानै जोंनि जिउआव जेन गाज्रिफ्रा थाया गाज्रि साननाय हनायफ्रा थाया ना आरो जोङो गाज्रि लुबैनायफ्रा थाया आरो जोंनि जिउआव जेन जोङो संसारनि जोङो धोन सम्पति लब अबिलासजों जोङो गोलैसोनानै थाया जोङो बेबायदि जानो रोंनांगोन बेखायनो दिनै जोङो गाव गावखौनो सोलायग्रोनांगोन होनदों ना गाव गावखौनो सोलायग्रोदो आरो गाव गावखौनो सोलायनानै दिनै जोङो इसोरनि सिगाङाव फैदो आरो जोङो इसोरजों जोङो जोंनि मावनायफोरखौ जोङो दिनै जोङो परिबर्तन खालामनानै गाव गावनि पाप मावनायफोरखौ दिनै जोङो सोलायनानै दिनै जोङो मा खालामनांगोन जोंनि गोसोखौ जोङो सोलायग्रोनानै जोङो जोंनि पाप मावनायफोरखौ जोङो क्षमा बिग्रोनानै इसोरनियाव आंनि जिउखौ आं नोंनो गथायबाय होननानै जोङो जुदि जोङो इसोरनियाव बिनो रोङोब्ला ना इसोरा जोंखौ अनगोन नङाब्ला जोंखौ अननाय नङा बेखायनो बुंदों नोंसोरो गाव गावखौनो गोसो सोलायदो ना गाव गावखौनो गोसो सोलायदो नोंसोरो गाव गावखौनो बिजिरनानै नायग्रोदो अब्ला नोंसोरो गोथार जादोंना जायाखै नोंसोरो गाव गावखौनो साननो हाग्राफोरबायदि जाग्रोदो होनदों ना नाथाय जोङो साननो हादोंना हायाखै जों बेखौबो जोङो बिजिरनांगोन ना जोङो गावखौनो बिजिरनांगोन होमब्लासो जोङो बै इसोरा जोंनो होनो होननाय बै फिथाइखौ जोङो मोननो हागोन ना आरो जोङो इसोरा बुंदों नोंसोरो आंजों लोगोसे दङ आरो आङो नोंसोरखौ सोरगो रायजोआव आङो लांफागोन होनदों जुदि जोंखौ सोरगो रायजोआव एथ'ग्राब गिदिर बियो दिनै जोंनो थिरांथा होनानै दोनदों ना नोंसोरो आंजों लोगोसे सोरगो रायजोआव थांनो मोनगोन होननानै जुदि जोङो बे सोरगो रायजोआव थांनोब्ला जोङो मा मावनांगोन ना जोङो मा मावनांगोन साननानै नायदो होनब्ला जोङो गोथार जानो रोङाब्ला ना जोङो गावखौनो सोलायनो रोङाब्ला ना जोङो गावखौनो जुदि सोलायनानै जोङो इसोरजों जोङो अनजाग्रा फिसा बायदि जोङो जानो रोङाब्ला जोङो बै सोरगो रायजोआव बोरै थांनो ना सोरगो रायजोआव बोरै थांनो सोरगो रायजोआव थांनाय नङा आरो जोङो बे संसाराव थानाय समावबो जोङो इसोरजों जोङो गसंथाबनो हानाय नङा नङाब्ला दै बेखायनो दिनै बुंदों जोंनो गोथार जिउफोरखौ मोननोबोला जोङो माबायदि जानांगौ ना गाव गावखौनो जोङो बिजिरग्रोनांगोन होमब्लासो जोङो बे बोरफोरखौ जोङो मोननो हागोन नङाब्ला जोङो मोननो हानाय नङा दै जोङो मोननो हानाय नङा होनदों बेखायनो दिनै जोङो दिनै बिसिनि जिउआव जेरै बिसोरजों जेरै अर सालायफोर बायदि ना अर सालायफोर बायदि बिसिनि जिउआव गोथार जिउमाया फैबाय थिग बेबायदिनो जोंनि जिउआवबो जोङो मोजाङै जोङो सोलिनो रोंदोंब्ला ना जोङो मोजाङै थाबायनो रोंदोंब्ला इसोरा जोंनो दाबो होनो राजि दङ ना इसोरा दाबो जोंनो होगोन ना इसोरा दानो जोंनो होगोन होनदों बेखायनो दिनै जोङो गाव गावखौनो जोङो सोलायग्रोनांगोन ना बै जोङो गोथार जिउमाखौ लानोब्ला गोथार जिउमाखौ मोननोब्ला जोङो गाव गावखौनो जोङो बिजिरग्रोनांगोन ना जों गाव गावखौनो बिजिरग्रोनांगोन होमब्लासो जोङो बै इसोरनि मोनगोन फिथाइफोरखौ जोङो मोननो हागोन आरो जोङो इसोरा जोंखौ गावनि सोरगो रायजोआव लांगोन होनदों बे सोरगो रायजोआव होमबासो जोङो थांनो हागोन जुदि जोङो गावखौनो सोलायनो रोङाब्ला जोङो सोरगोआव थांनाय नङा आरो जोङो बै मोनगोन फिथाइ गोथार जिउमाखौबो जों मोननाय नङा ना बिनि बदलै जों मा मोनगोन जोङो नोरकनि जायगाखौसो जोङो मोनगोन ना जोङो नोरकनि जायगायावसो मोनगोन बेखायनो दिनै जोङो गाव गावखौनो दिनै जोङो बिजिरग्रोदो जोङो गाव गावखौनो दिनै जोङो गोसो सोलायग्रोदो होमब्लासो जोङो इसोरनि बोरफोरखौ मोनगोन आरो होमबासो जोङो इसोरजों जोङो सुफुं जागोन ना आरो आङो सारिखौ खनसे नायबावनायनि बिसोरो गोथार जिउजों सुफुं जादों ना आरो गोथार जिउनि बोलोजों बिसोरो गुबुन गुबुन रावफोर बुंनो हमदों ना होमबा साननानै नायदो बिसोरो माने बिसोरो गोथार जिउजों सुफुं जादों ना गोथार जिउजों बिसोरो दैदेन जाबाय सुफुं जाबाय माने बिसोरो गोथार जिउजों दैदेन जाबाय आरो बिसोरजों गोथार जिउआ बिसोरजों थानायखायनो दिनै बिसोरो गोथार जिउमानि बोरफोरखौ बिसोरो मावनो हादों ना गोथार जिउनि बोरफोरखौ लानानै बिसोरो इसोरनि बोरफोरखौ इसोरनि हाबाफोरखौ बिसोरो मावफुंनो हादों ना आरो बिसोरो इसोरनि बोरफोरखौ बिसोरो मावफुंनो हादों बिसोरो गोथार जिउमाजों सुफुं जानायखायनो बिसोरो गोथार जानायखायनो बिसोरो गाव गावखौ बिजिरनानै लानानै ना गावसोर गोथार जानायखायनो बिसोरो गोथार जानायखायनो बिसोरजों इसोरा गावनि बोरफोरखौ बिसोरनो
हरदों ना बिसोरनो होदों बिसोरनो बे बोरखौ होदों बेखायनो दिनै जोंबो गाव गावखौनो बिजिरग्रोनानै दिनै जोङो बिदिनो सोलोंनांगोन ना आरो जोङो नाजानांगोन जुदि जोङो नाजायाब्ला दिनै जों बे बोरखौ मोननो नाजायाब्ला जोङो इसोरनिफ्राय बोरै बे बोरखौ मोननो ना इसोरनि बोरखौ जोङो ओरैनो मोननो लुबैनाया माबा नङा सहस नङा ना जोङो इसोरनि बोरखौ मोननोब्ला जोङो गोबां हाबाफोर मावनांगोन आरो जोङो गोबां बेबायदिनो इसोरनि बोरखौ लानोब्ला जोङो इसोरजों अनजाग्रा फिसाफोर बायदि जानांगोन आरो जों इसोरनि थोननाय बायदि जोङो मावनांगोन ना आरो जोङो प्रार्थनायाव अरायसम थानांगोन आरो जोङो बाइबेल नायनायाव अरायसम थानांगोन ना आरो इसोरनि बोरफोरखौ जोङो इसोरनि बोसोनफोरखौ जोङो मा बुंबाय बायनांगोन होमबासो जोङो इसोरजों जोङो दैदेनजाग्रा जागोन होमबासो जोंबो गोथार जिउआव जों सुफुं जागोन ना होमबासो जों बिदि हमनो हागोन आं गोथार जाबाय आरो इसोरा आंखौ बेबायदि अनबाय बे अननायखायनो दिनै आङो इसोरनि हाबाफोरखौ जोङो मावनो हाबाय ना आङो इसोरनि बोसोनफोरखौ आङो फोसावनो हाबाय आङो इसोरनि बोरफोरखौ दिनै आङो सुबुंफोरनोबो रानना होनो हाबाय होमबासो आंबो बेबायदि इसोरजों अनजागोन होमबासो आंबो बेखौ मोनदों होननानै आंबो साननो हागोन ना जुदि इसोरनि बोरफोरखौ जुदि आङो मोनबाय जुदि आङो इसोरनि हाबाखौ आङो मावनो रोङाखै ना इसोरनि बोरफोरखौ आङो दिनै लानानै जुदि आङो सुबुंफोरनो आङो दिनै बेखौ फोसावनो हायाखै फोसावनो हायाब्लाबो दिनै आङो इसोरनि बोरखौ मोननानैल' मा जानो ना आं मा मुलाम्फा खालामनो बेखायनो दिनै मिथियै सुबुंफोरखौबो नोङो मिथिहोनांगोन ना बे गोदोसोना थानाय सुबुंफोरखौबो जोङो बोखांनो रोंनांगोन ना सोरबा दुखु खस्थ' गोलैना थानायखौबो जोङो मा अनखांनो रोंनांगोन होमब्लासो गोथार जिउमाखौ जोङो मोनबाय होननानै